खन्थाइनि मुं नै अनजालि। नै अनजालि मान्दार बिबार सुमलि बिबार माब्लाबानो सिरिलांबाय। फागुननि बाराव जरासे दाउथु जरायाबो माब्लाबानो बिरगलांबाय। नै अनजालि नुहुरदोंना नुहुराखै आंदि बहा आन्दायना दं। सान ओंखारनायनिफ्राय सान हाबफिनजासिम नोंखौनो गोसोखाङै गोसोखाङै देहा सोलेरा मेंगुलायो। हरफ्राव निनफ्रानो फैथारा आंहा नोंखौनो गोसोखाङै गोसोखाङै। नै अनजालि बिदाय लानोसै आं माब्लाबा नोंनि आंनि सोमोन्दोखौ थबस्र' बसना। आंनि सोलेरखौ जेब्ला सिथ्ला गेजेराव सलादें फुथुना दोनगोन अब्ला नों आंखौ बारसे बिबारजोंल' बिदाय होनो फैथार दे अनजालि।